Di. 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 Boleh. Dia song. दिनै माने थरायनाया ओरैबायदि बुस्थु जानो नागिरदों माने दिनै ओंखाम जाया जाहैबाय इनिफ्राय माने रुटि जागोन रुटिजों मा मा आइटेम दङ नोंथांमोननो खोन्थायनि दा मानसिया माने रुटि नागासिनो माबायदि जायो बेखौथ' बुंनो हानाय नंला रुटि नानाया ना इण्डियान मेप ना पाकिस्तान मेप माबायदि जायो बेखौथ' रावबो बुंनो हानाय नंला अ जाबाय रोंबाय जादो थिगैनो दं रुटिनि साइसआ ओंखारदों ओंखारनायालाय दिनै माने रुटिदो आइटेमानो जाबाय नै मोनसे लकेल दाउ इ मोनसे जाबाय बोरमा डेन्जार जागोन जाहैबाय ओरैबायदि हो दाखालि मोनजायासै दाखालि जानो नागिरदोंमोन दाखालि मोनजायैनि ओमफ्राय दिनै माने बोरमादो दाउ लकेलदो ग्रेभि बानायगोन होख्लायगोन जाहैबाय ओरैबायदि जागोन हो आद्रा जाखागोन नामा आद्रा जागोन दा फारसेथिं आङो नैफोरखौ एवहरनोसै मानो होनबाथाय थरायनानि एवनाया मोजां जाया आंनि एवनाया गोथावसिन जायो जाहैबाय अ इदिसो होनबाय इदिसो होनबाय एलाय नै पाकिस्तान जायांदो दिनै माने ओरैबादि रुटि जानो लुगैदों बिनि थाखायनो आङो रुटिखौनो रोंबाबो रोङाबाबो बानायबाय जानायालाय जादों सिगांनि बायदि आसाम टाइप बायदि जायाखै आसामनि मेप बायदि जायाखै आरो ना गल गलानो जादों बिदिनो माने खामानिखौ मावलांबाय थायोबाथाय बिदिनो साक्सेसनि लामायाव फैयो आरो जेरै आंनि रुटिया दा एसे गल गलनि लामायाव फैबाय ओजोंहाय फारसेथिं गांगाथफाया आलु सायदों मानो होनोब्ला आंनि संनाय खावनाया गोथाव जायानो सानफ्रोमबो जुदि रुटि बानायनानै जाहोबाय थानाय हिनजाव मोननायबा आंनि मोदोमाबो एसे फिसा जासिगोन खोमा एख' फिसा जाया नोंहानिया नोङो उन्दैनिफ्रायनो इदिनोखा नोङो गलु मलु गांगा थफा ओरैनो नोंखौ गांगा थफा दोनदों आङो नामखौ उन्दैनिफ्रायनो इदिनोखा नोङो नों आंखौ ओरै इनसाल्ट खालामबा जाया मानो होनोब्ला बे खामानिखौ मावनाय लोगो लोगोनो बुहुद मेहनत मानो होनबा मोननै मोनथाम संनांगौ ओंखामाबा सुनानै जानना होबानो जायो दा आरो ओजोंहाय फारसेथिं आङो ओंखामबो संनो नागिरदों एसे ओंखामबो नांगोन मानो होनोब्ला बाबाया बेखौ जाया आरोना रुटिफोरखौ जाया जोङो जासिगोन रुटिखौबो जागोन ओंखामबो जागोन आरो आंना डाबल डाबल रुटिल'बाबो जाया फारसेथिं ओरैहाय हें हें होना लाखादो नै फेंखौ दायो आङो माइरं हुहैनोसै नै जोंहाना इसिङा माइरं लांनोसै आङो थेमानैबानो जागोन आरो दिनै माने एसे खम जासिगोन जोंना जानायनि लाहार फाहारा तैयार जायां जागासिनो थरायनाया जा गारदाव गारदाव बानायगासिनो नै वाव ओइ बिराद रोंथारबाय खिन्थु मानसिया दखानाव बाहागो लानो हासिगोन नङा सालवारनि दखान होनोसैथ' नामा हो सालवार दखाननि बानायसैथ' नामा हो डेन्जार गारदावखायो नै होखायो फारसेथिं नै गोजा बोरमा बेदर सेखौबो हायो नामा खिन्थु आङो मिसाखौ मा बुंनो आं रुटि बानायनो रोङा होनबाय थाखायो माने बानायनो बायो दा फाइनाल रोंथारबाय मानसिया दा आं उपाय गैया दा आङो बवा मोनजानो निजि बानायना जायाबा मालायनिखौ बवा आखा खालामबाय गुबुनासो थालायलाङो दाना जोंना बोरमाया मोनबाय आं खनसे साखिग्रोनोसै माबायदि जादो वाव खात्रा ओंखारदो नै ए ब्रादरसेल साखिनांदो नै आलुदोसो बिदिसो रोसिबो फैबावा गारबायाव रोसिबो फैबावा थांबाय बिदिनो जायो बेखौ टेनसन लानो नाङाखै टेनसन लानो नाङा नै रुटियाबो इखिजा बाटार होनाय मोनसे दङ जोंना आं दा बाटार होनायखौ साखिग्रोनि नामा बाटार होनायखौ साखिनोसै दा माबायदि जादो वाव वाव बाटार होजोब गासिबो माने बाटारखौ बारा जानो हाया जाहैबाय थरनाया ओंखायनोथ' बारा होआखै नै गांसे गांनै आंनिखौ बाटार होजोब मिथिबाय
Ani ke patar juk. Ayam jang tuh. Bore aku cari gitu. Sakit mbak. Sakit yang dulu orang ada. Oh, paling aku kasih. Wah. Sana. Sakit nih bener. Yaldı sakit nih. Aure. Patara. Patara aure. Patara smell udah. Patara smell udah. Miथिबाय बुस्थुखौ बाराद्राय गोबाव नेनानै जाबाथाय बारा खद जायानो बेनिखायनो मावहोलां जाहोलां नै नोंनोबो दौगोनब्रा नों इदि नायहाबनाङा आं मानो होनबाथाय नैयाव नै खावसे हायनानै लाफैदो ओमफ्राय गावा आरो एगजाम मावबाय दं नालाय मानो लाबग्रोनांगौ देलायदो नोंनो दौग्रोनि नोंनो दौग्रोनि बानायखाखैनो माबा जानोनो क्लाब क्लाब मोनजायो नोंनो दौग्रोनि ओंखायनोथ' नो दे बेदर होआखै ओमफ्राय बेदरखौबो होगोनब्रा दा साखिग्रो मानो इदिनो बावै बेदरसो नागिरलायगोन बेदरखौ नोंसो र' इनो आसबाय लोगो आंनोबो जागोन नोंनोबो हरगोन आरोलै इसे आंनाव मोदोम हरफिन माखो हरलाय दे सं इ मोदोमखौ हर होनबाय दं हरनि पिकास हरनि हरांदो di Kod jadi patar roti sih kurma bedo न'आव बानायना जा जोंनि जानायखौ लुगैनो नाङा न'आव बानायना जा थरायनानै रोखोमनि दाना जोंना जानायनि लाहार फाहारा सब रेडि जाजोब्बाय नैखैजा उनखैजा नुनो मोनदो एकदमबारे माने जानायनिल' लाहार फाहार दाना माने फाइनालि जानायनि फालायाव मोनफैमारबाय मा दङ नै आइटेमा नायबानो जाबाय इयाव दा सब बोरमादो आलु ओमफ्राय पियास दं इयो आलु बमब्रा आसार जाहैबाय ओमफ्राय नैखैजा नन बाटार इयो बाटार इखैजा दै थंगा संख्रि सब रेडि लाखाजोब्बाय दा खालि जानांगौल' जानायखौ नोंथांमोना नायबाय था माबायदि सिस्टेमनि जायो नायबाय थाबानो जाबाय जादो दे आं इखौ फार्स्ट बाइटथ' होनला खनसे खननै खनथाम खननै 10 बाइट जाबाय 10 बाइट फार्स्ट बाइट नोंलायो दहायनिफ्राय जाग्रोबाय थाबायना बुस्थुआ मोनग्रोना थानानै जानायानो खास नालाय जाग्रोनायल' मोनस्लाबनो मोना बेनि नोंहानिया बे गुदुं दै गुदुं लादो ओरै लादो माने मानसिफोरानो जोंहा खम नालाय बारा जायो होननानै जगखौ सोना दोननानै माखौ बाहायदो केरपिन रखम Kasih bokor deh. Anu asal bokor darni. Lihat. बारा जानाङा खिस्रायगोन आलुआ आलौगोन उदैयासो गरमाव दा इखो आसारखौ जाबाय थाना हम जाजोबो एकदम उदैया आंथ' जाखाया इखो जानो हाखाया केलसियामाबो लांबाय नै बोरमा बेदर Ayo.